गहपुराव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय गंसे मटर साइकेल आरो गंसे ट्रेक्टरनि गेजेराव सौग्रावलायनायाव साथाम लाइमोनफोरनि जिउ खहा जायो। 22 जुन खालि आसाम अरुणाचल प्रदेश सीमानि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव साथाम लाइमोनफोरा जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन दि आसाम आरो अरुणाचल सीमानि गाहाय लामायाव गंसे मटर साइकेलजों गंसे ट्रेक्टरजों सौग्रावदोंमोन। जिउ गोमानाय सेंग्राफोरा साखाथिनि सेसा दैनि रुगुंनि गुसु दैयाव दुगैना गिदिंबोफिननायाव लामायाव जाब्रबथाया जायो। जाथायसालि नुगिरिफोरनि बादिब्ला सौग्रावनाया ओरैबायदि गिख्रंथावमोन दि ट्रेक्टरा उल्थायो आरो मटर साइकेलाव अर नांना सेवहांगार जायो। फोरमायनाय बादिब्ला साथामबो लाइमोनफोरा सहायथावै दुंनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय अरुणाचल हाजो सेरनि सेसा दैनि रुगुङाव ओंखारलांदोंमोन आरो साथाम लाइमोनफोरा फेग्रा मुवा लानानै गिदिंबोफिननायाव बे दुखुनांथाव जाब्रबथाया लामायाव जानायसै। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ गहपुर ओनसोलनि खकिलागुरि गामिनि थागिबि होनना सिनायथिनाय जादों। जाब्रबथायनि उनाव जायगानि सुबुंफोर आरो लोगोफोरा रैखाथि हाबाफारि लादोंमोन, नाथाय ट्रेक्टर सालायगिरिजों लोगोसे बै समसिम साथामबो लाइमोनफोरनि जिउआ गोमाबायमोन। बे जाथाया ओनसोलाव दुखुनि दोहौल' लाबोदों, नाथाय लामा रैखाथि लोगोसे सांग्रांथि गैयै सेसा दैनि रुगुंनि गुसु ओनसोलाव लाइमोनफोरा फेग्रा निसा बेसादफोरखौ लाना नेमफोरखौ मानिनायनि बादै बेफोर गिख्रंथाव जाथाया जानो हमदों होनना मिथिमोन्दों। ट्रेक्टरजों बाइकजों जाबाय, बाइकआ खामजोब्बायनो। ट्रेक्टरनाबो बासियाखै, बाइकनाबो साथामबो थांबाय, माखासेखौ लानानै थांबाय, दायो सासे दंबावोनो।